हेलो लोगोफोर बे समाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन बयनोबो बे समाव जासिहरग्रोबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोननिसिम आङो दा नैबे गुसुं ब्लग भिडिअखौ लानानै फैदों। दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खुंग्रिं एरिया सान्थिपारा गामियावहाय दिनै रनेन नार्जारिनि न'खरावहाय मोनसे हाबा जादों। बे हाबाखौ जानो थाखाय आं दायो सफैनानै दङ बे जायगासिम। दा बेनिनो माखासे डेक'रेसनफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थानो थाखाय बे गुसुं ब्लग भिडिअखौ लानानै फैबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो। नै रायजोफोर हिन्जाव गोदान मोननायखाय नोगोद खुसिजोंनो एखे आथिं आखाइ सुलायलायबावखायासै ने आदै। नंगौ दा बेनो हौवा गोदाननि बिफाया बेनो आरो बिमाया नै बेनो। दा सानैबो गेटआवनो नेनानै दंखायो ने आलासिफोर फैगासिनो। दा बिराद खुसि आरो बिथांमोना ना खुसि दा औ बिराद खुसि नै न'खरनि गोजा बे मानसिफ्रा। औ दायो हाबा गासैखौबो होखांजोब्बाय जाहैदों। दायो बेनो लास्ट बेनो फार्स्टनो आलासि फैबाय। बिसोरो आलासिफोर आलासि गेटनिफ्राय हाबलांनानै नोंथांमोननो सिङाव देखायहैजोबनोसै आङो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। बे समावहाय आर'ज खालामबाय हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ आर'ज खालामखांनानै गिर्जासिम लानानै थांसिगोन। लांगासिनो हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ गिर्जासिम लानानै थांगोन आरो। दायो नाय बिराद मोजां बेम पार्टि लानानै दामनानै लानानै थांगासिनो आरोना। नायलांबाय था अब्ला लोगोफोर भिडिअखौहाय थाबायगासिनो दं। बिराद गोजान हिन्जाव गोदाना एखे आथिं रुबायगुलायबाय दा नै जै होगासिनो थांगासिनो आरो नै बिराद गोजान। लांथारगोन गिर्जासिम। फाइनालि गिर्जा मोनफैथारबाय नै लोगोफोर। मोनफैथारबाय गिर्जा। बेजों ओरै हाबसिगोन। गिर्जा गंथाम मोनफैथारबाय। मोसाग्राफ्रा मोसाबाय।
गिर्जा न' सिङाव हाबसिगोन। आसा जोङो इसोरखौ हामबायदिनि इसोरा बेसिमबो जोंजों लोगोसे थाबाय आरो स्पेसियेलि जोंनि खोरोमदाव आरो फालमथि बिसोरनि थाखाय इसोरा जि मोजां दिन बे थि खालामना दोनखादोंमोन बे थाखायबो गिदिर रंजानायनि सान ओमफ्राय जोङो खालामना दोननो जाबाय प्रथम फार्स्ट हाबा दा बेवहाय प्रथम हाबा जारिमिन मोनसे प्रथम जारिमिन दा इयो दा एसे रेकर्ड थागोन प्रथम हाबा सोर लागोन आरो बुंलाय नामबो थानायसै दे जारिमिनारि मोनसे हाबा जाबाय जों बेखौ इसोरनो गथायनि ओमफ्राय आरजजों जोङो बे इसोरनि गोथार न'आव जों हाबि दे आं गुसुंथार बोलोग्रा अनसुला सोरगोनि राजाफोरनिबो राजा प्रभु इसोर आं नोंखौ हामबायदों प्रभु नोंनि गिदिर अननायखौ होनायनि थाखाय प्रभु जोङो नोंनि अननायखौ मोननायखायसो दिनै प्रभु बे सानाव नोंखौ जों बाख्नायनो सिबिनो जों हादों आरो प्रभु आफा मिथिहोगोन जेन बिसोरनि जिबनाव थानानै बिसोरो सानफ्रोमबोनि जिबनाव बेखौ मावफुंलांनो हाथोंसै प्रभु जों बे गोथार न' हाबनायसै हाबनायनि सिगांनि आखायाव थानाय बे सुंदर स्फुर्ति सुनि मुङाव बिबाय आमेन एसे गोब्राब दे आङो जोंनि खोरोमदाव नार्जारि सिगां खोरोमदाव नार्जारि हासिङि खोरोमदाव नोंनि आगसिजों थानाय जाय सिंग्रिखौ नोङो थैस' थांस' जाय सिंग्रिजों नोङो थैस' थांस' हाबा लानानै रायजो जानो थाखायहाय थामथिं जादों बेयो नोंनि गोसोजों ना सोरनिबा थुननायजों बयबो खोनाबाय दा? बयबो खोनाबाय जानो हागौ मण्डली फेल'शिप दैदेनगिरिफोर बयबो खोनाबाय सोरनि गोसोजोंनो गावनि गोसोजों गोलाव जाबाय गावनो डिसिसन लानो हायो दे गावनि गोसोजों रावनिबो थुननायजों आङो पालमिता इस्लारिखौबो सोंनो लुबैदों पालमिता दिनैहाय नोङो नोंनि बिमा बिफा जाथि खुरमा जायगाखौ नागारनानै ना बे हालामावहाय जाय गोलावजों नोङो हाबा लानो फैदों बे फैनाया नोंनि हारसिंनि गोसोजों ना सोरनिबा थुननायजों भेरि गुड सोरनि गोसोजोंनो गावनि गोसोजों थेंक इउ रावबो जेबो बुंनांगौ गैला थेंक इउ जिरायदो दे बिसोरो बैसो मेचुर जाबाय बिसोरहा गावबा गाव डिसिसन लानो हानायनि माबा दंसै दायो बे समाव हौवा गोदान हिन्जाव गोदान हाबा लाग्रा सानैबो बे समावहाय सिगनेचार होगोन गावसिनि सिगनेचारखौ होगासिनो हौवा गोदाना सिगनेचार होखांबाय दायो हिन्जाव गोदाना सिगनेचारखौ होसिगोन हिन्जाव गोदानाबो सिगनेचार होसिगोन नै सिगनेचारखौ होखांबाय सानैबो दायो बे समाव हौवा गोदाना हिन्जाव गोदाननि गोदोनायावहाय बिबार मालाबो सोसिगोन नै
खालामनो गानहोदो दे गोलावखा दा दे गानहोदो बेखौला बेखौनो गानहोनो मोनबाय एसे हेबदो आखाइखौबो आखाइखौ आच्छा बिसोरो सानै गंगले होनबाय दा सासे मानसि दा आखायनो माला मोनसे गानखाबाय बिसोरो दे माला गानबाय दायो हिन्जाव गोदानखौ गिर्जानिफ्राय न'आव लाबोफिनगासिनो बेनिखायनो दा गेटआव रेडि नेगासिनो नै न'खरनि मानसिफ्रा दायो सफैगासिनो बारा गोजान गैला सफैथारबायानो नै रेडि नेगासिनो आरो रेडि नेनानै दं नै सफैथारबाय हौवा गोदान हिन्जाव गोदाना आथिं सुनो थाखाय गेटआव दंखासै मानसिफ्रा नै
लाब्रा ओंखाम होखावसिगोन आरो दायो जानायानो लकेल दाउ दङ नाथुरजों अनलाजों दङ गोबां आइटेम दङ आलासि बिथांमोना जाजेनबायानो नै आलासि बिथांमोननो खुरनानै होजेनबाय जागासिनो नै बिराद बुरजा मानसि जिरायनानै जानायनि फेसिलिटि खालामना होखादों जागासिनो जाबाय था जेबो बुस्थु जोबनाय गैया गोसो बायदि जाबाय था फुल फेसिलिटि लकेल दाउ बयलार अमा अनलाजों नाथुरजों मा जानो गोसो बायदि बिनानैल' जानांगौ रानग्राफ्राबो रानगासिनो बिराद मोजाङै रानना होदों अब्ला लोगोफोर बे समावहाय ओंखाम जाबाय दायो आंनि गुसुं ब्लग भिडिअखौबो आङो बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों